थाखाय खावलायहरनाय जाबाय खावलायहरबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बे समाव बिटिआर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायहरबाय लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय एफसु बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय नेक्स्ट दिनै मुलुगनां आइजो सानाव बर' आइजोनि गेजेराव बेबादि बर'नि हारिमुखौ दामजु दामनानै लाखिनाय गोजौ मानदान्दा होनायनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावबाय बिथाङा सासे नेशनेल एबा हायुङारि काबाड्डी गेलेगिरि मुलुगनां आइजो सान दुलाराय बर' फरायसा आफादा बेंटलाव फालिदों आरो बे आइजो साननि गेजेरजों बर' माहारिनि गासैबो आइजोफोरजों लोगोसे मुलुगनि आइजो माहारिनो आङो बे मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनाय बावदों आरो लोगोसे आसा फारिदों कि जोंनि आइजोफोरनि जि जेंना बेयो लासै लासैनो जोबस्रांगोन आइजोफ्रा मोनसे रैखाथि गोनां जिउ खुंनो हागोन आलो गोजोननि मोनसे जिउ खुंनो हागोन आं बेखौ हास्थायदों दा बेजों लोगोसे दिनै जोंनि माहारियाव आइजोफ्रा रांखान्थि बिथिङाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जोबोद खस्थ' मोननाङो दा बेनिखायनो गुबैयै जोंहा आइजोफोरनि गेजेराव मोनसे रेभुलेसन गोदान मोनसे जांख्रिथाय लाबोनांगौ जानानै दङ कि आइजोफोरखौ रांखान्थि जेंना आरो गुबुन गुबुन जेंनानिफ्राय बोखांनो थाखाय जोङो मोनसे गोदान जांख्रिथायनि गोनां जादों आरो जोङो सरकारनि फारसेनिफ्राय दा जायफोर आइजोफ्रा दिनै सेल्फ हेल्प ग्रुप बायदिसिना आफाद खुंनानै रांखान्थि आरो गुबुन गुबुन जौगालु खामानियाव मुखुब जादों बिथांमोनखौ जों मदद होगोन आरो बेजों लोगोसे गोरिब गुन्द्रा आइजोफोर जायफोर फिथा फाननानै जादों बन फाननानै जादों बायदिसिना खस्थ' खालामना जादों बिथांमोननो जोङो नैबे बोसोरनिफ्रायनो 10,000 रां अनसुंथाइ बयनोबो होनो थाखाय जों थांखि लादों आरो इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बे फैसाखौ बयबो मोनगोन अलरेडि बियो सेंसन जानानै दंखायो दा बेजों लोगोसे सोलोंथाइ आरो समाजारि बिथिङावबो आइजोफ्रा गोबां खामानि दङ बे खामानिफोरखौ मावनायावबो जोङो मदद होनो थाखाय जों सरकारा थियारि जादों বিজেপি আৰু ইউপিপিএল আৰু এজিপি যে মিত্ৰতাক লৈ আসনক লৈ কিছু খেলিমেলি হৈছে নাই তেনেকুৱা একো খেলিমেলি হোৱা নাই আমাৰ সব ভালে আছে আৰু ইতিমধ্যে আসন বুজাবুজি হৈ গ'ল এতিয়া আমাৰ নিৰ্বাচনৰ কাৰণে আমি বাট চাই আছোঁ আমাৰ কেম্পেইন আৰম্ভ হ'ব অলৰেডি বহুত ঠাইত আৰম্ভ হৈছে আৰু এইবাৰ অসমত বিজেপি গভৰ্ণমেণ্ট আহিব তাত ইউপিপিএল আৰু এজিপি ইয়াত অংশীদাৰ হৈ থাকিব বিজাতিखौ দিनै एसे फोसावगोन आरो साननैसोनि गेजेरावनो गासैखौबो फोसावजोबगोन পানেৰী সমষ্টিত কেণ্ডিডেট দিব নোৱাৰাৰ কাৰণে আমাৰ কৰ্মকৰ্তাবিলাকৰ ক্ষোভ হৈছে আমি দুঃখিত যে তেখেতসকলে বিচৰা নিচিনা আমি তাত প্ৰাৰ্থী দিব পৰা নাই বুজাবুজিৰ কাৰণে কিন্তু এতিয়া আমি ডাঙৰ এটা উদ্দেশ্য লৈ সবে আগবাঢ়ি আছোঁ কি গোটেই বিটিআৰ অঞ্চলত শান্তি স্থাপন কৰিব লাগিব নিৰাপত্তা স্থাপন কৰিব লাগিব আৰু সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠী একেলগে আগবাঢ়িব লাগিব গতিকে এই কাৰণে মই আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তাসকলক ডিসিপ্লিন মেইনটেইন কৰি সবে যাতে আগৰ ফালে ভৱিষ্যতটো চাই পেলাই কাম কৰে ভৱিষ্যতটো চাই পেলাই চিন্তা কৰে মই সেইটো আহ্বান কৰিছোঁ নাই এইটো ইউপিপিএল দলে নকৰে কোনোবাই ক্ষোভ হৈ পেলাই এজন দুজনে চিন্তা কৰিব পাৰে কিন্তু ইউপিপিএল দল হিচাপে কোনো নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী প্ৰক্ষেপ কৰাৰ কোনো তেনেকুৱা ডিচিশ্যন নাই